हाय लोगोफोर नै लोगोफोर आं दिनै आंनि भिडिअखौ ब्रेकफास्ट बानायनिफ्राय जागायजेनसै दे लोगोफोर नै आं अन देनानै लाबाय मैया हरावनो सोमनानै दोनखानाय अन मिक्सियाव उनबाय बेनिफ्राय थाव गुबै लगायबाय बेनिफ्राय माबाबाय संख्रि लगायबाय नांगौ बायदि बेनिफ्राय आङो दा बेखौ खला साफ्रि सावनोसै लोगोफोर मा होनो दैनि सिथाव बेनिफ्राय ओरैजाय थावा गरम जागासिनो दं नै लोगोफोर नोंथांमोनहा मिथिगौ ना थावाया बेबायदि गरम जायोब्ला दै एसे सारस्रिनांगौ होमबाना माबाया सिथाबा आं दा एसे दै सारस्रिनोसै लोगोफोर बेबायदि दै सारस्रिबाथाय माबाया सिथाबा दसा बानायग्राफ्राबो बेबायदिनो दै एसे सारस्रियो लोगोफोर बेनिफ्राय नै आं दा सावबाय दैनि सिथाव बेनिफ्राय नैजाय साहानि थाखाय फुदुंदों माने साहापाता एसे खम नाङो ओंखायनो बुरजा होनांगौ जायो बेखौ आङो लाल साहा फुदुंग्रोनानै आं गाइखेराव लुसनगोन मानोना गाइखेराव बिराद माखन दं बेनिखायनो नङाब्ला गाइखेराव डाइरेक्ट साहापात होनानै फुदुङोब्ला गासिबो सरनायाव थांजोबगोन बेनिखायनो नै आं दा सावगासिनो दं बेनिफ्राय दा एसे बेखौ खोबनानै होनांगौ लोगोफोर नुबाय ना आं दा ब्रेकफास्ट बानायगासिनो दं लोगोफोर बेनिफ्राय नै मोननै मोनथाम मोनबाय लोगोफोर दानिया आङो नै अपराजिता बिबारखौ खानानै फोराननानै दोनग्रोनोसै माने आङो दैलि अपराजिता बिबारखौ खायै नैबे मैयानि मोनजानो हागौ फोराननानै दोनो लोगोफोर मानोना बिबार बारै समाव अपराजिता बिबारखौ लोंनो थाखाय आङो साहा फुदुंनानै लोंनो थाखाय आङो नाय लोगोफोर बिदिनो खायै दोनो नै लोगोफोर दिनैनि बियो बेनिफ्राय आं बेखौ मैया दाख्लैनि फोरानखानायाव फोरानदेरनोसै नैबे दाख्लै फोराननाय नोंथांमोनहाबो बेबायदिनो अपराजिताखौ न'आव दङब्ला फोराननानै दोन लोगोफोर हाय लोगोफोर वेलकाम बेक टु माय इउटुब चेनेल जसना ब्रह्म क्रिएशन नोंथांमोनखौ आंनि इउटुब चेनेलाव आरोबाव खेबसे गोसो गोथारजों बराय हरबाय आसा खालामो नोंथांमोनहाबो मोजाङैनो दं आरो आंबो दासान्दि मोजाङैनो दं लोगोफोर नोंथांमोनहा मिथिखागौ आंनि इउटुब चेनेलाव नोंथांमोनहा गलाय गथाय आयदा नुनो मोनगोन मालाबा कालचारनि मालाबा न'खरनि मालाबा पलिटिक्सनि बाथ्राबो आं गेजेर गेजेर सावरायहरो दा बेनिफ्राय दिनै आं बे खोथाखौ लानानै गोसोआ थानो हायाखिसै आं भिडिअ लाबोआखैमोन जों मा बुंहरबावगोन प्रफखौ मोनाब्ला आरो नियाया खालामगासिनो दं अब्ला जों थार खोथाखौ मिथियाब्ला जों मा बाथ्रा बुंगोन मा सावरायगोन होननानै नाथाय आं मानि सायाव बुंदों नोंथांमोनहा हमनो हादोंना नोंथांमोनहा थाम्बनेलाव नुनानै हयथ' बुजिखाबाय जानो हागौ आं जुबिन गार्गनि थैनायनि आन्दोआव माखासे रहस्यफोर दंमारो नामा बेखौ लानानै आं दिनै सावरायनो एसे गोसो जादों लोगोफोर माने बेफोरखौ जोङो माने आं गुरुत्थ' होआखैमोन जे जों जाथायफोरखौ गासिबो मिन्थिजोबा दा जोंथ' फोथायनो गोब्राब मोनदों जेनेबा सोरबाया बुंदों बिस होनानै बुथारदों सोरबाया बुंदों बेमारिखामोन गावनो जोंनि नोजोरावथ' जेनेबा मिथिनायाव जेनेबा बेमारिखामोनबो दा दैयाव सानस्रिनायाव खस्थ' मोननानै हयथ' थैदोंदां होननानै जोंनि गोसोआव बेबायदि लागासिनो दं नाथाय गोबाङानो माने गावसिनि जायफोर माने गिदिर सुबुंफोर बिथांखौ जायफोर मोजां मोनग्रा बिथांमोनहानो सन्देह खालामगासिनो दं जे बिथांनि मेनेजार सिद्धार्थ आरो सामकानु महन्तमोन बायदियानो बेखौ बुथारनो खायदाजों बिस होनानै बुथारदों होननानै नाथाय जोङो बेफोरखौ एसे माने फोथायनो गोब्राब मोनदोंमोन बेनिखायनो जोङो माने आं इन्टारेस्ट जायाखैमोन जे बिनि सायाव भिडिअ लाबोनांगौ होननानै मानोना सरकारानो गासिबो तदन्त खालामगासिनो दङ उसित न्यायआ ओंखारहैखागोन सानसेब्लाबो अब्लानो बयबो मिथिजोबखागोन होननानै आङो भिडिअखौ लाबोआखैमोन नाथाय दिनै मोनसे गाबोन मोनसे माने गोदान आपडेट खोथा नुगासिनो जेरैहाय बे सामकानु महन्तनि हिन्जावा जेरैहाय
माबाखौ अनुमति गैयाब्लाबो माने फिसायखौ लोगो हमनानै दैलि रुटि गुदुं गुदुं रुटि ओंखाम ड्रेस बायदिसिना मालाबा माबायाव लेखा सिङाव मन्त्र सोनानै लांनाय मालाबा माबानाय बेफोरो खोथाफ्रा ओंखारगासिनो दङ दा बेफोरखौ साननानै नायोब्ला हयथ' माबा मोनसे दंमारो नामा सिङाव बेफोरबायदिबो सानजाथावना आरो हिनजाव हिसाबै हयथ' फिसायखौ आदर खालामनोबा फिसायनि मोजांनि थाखाय खामानि मावदोंबो जानो हागौ बेबो मोनसे अब्लाबो नैबे आरोबाव मोनसे गोदान खोथा ओंखारबाय जे माने जायनि थाखाय माने सिङाव माबा मोनसे रहस्य दंमारो नामा होननानै जों दा साननोबो गोनां जालायलांबाय जेनेबा दा जाय थांफादोंमोन अमृत प्रभा बिथाङा अमृत प्रभा महन्त नामा बिथाङा माने बिथांनि माने जुबिन गार्गनि गासैबो माबाया बिथांनियाव गासिबो रेकर्ड खालामजोबदोंमोन बिथाङा बिथांनाव गासिबो माबाया भिडिअआ दंजोबोमोन घटना जानायनिफ्राय दुगैनायनिफ्राय घटना जाजेननायनिफ्राय जोबजासिम मा जादोंमोन नाथाय गासैखौबो थुख्रा थुख्रि माखौबा भिडिअखौ होनानै माखासे भिडिअखौ बिथाङा सिद्धार्थनि माबायाव थिननायाव माने डिलेट खालामदोंमोन होननानै बुंदों दा बेबो एसआइटिनि आखायाव सफैबाय एसआइटिआ बेखौ लाब खालामनो हाबाय दा बेनिफ्राय बेबायदि खोथायावनो माने आंनि गोसोआबो दा साननो गोनां बायध' जादों आरोखि थारैनो जुबिन गार्गनि थैनायाव माबा मोनसे सिङाव रहस्य दंमारो नामा होननानै एसेबाबो प्रमान मोनथाव बै माबानि सामखानुनि हिनजावनि माखासे एक्टिभिटिस आरो बिनिफ्राय नैबे दा भिडिअआ माने डिलेट जाजोबनायखौ दा एसआइटिआ मोनबाय दा एसआइटिआ मोननानै मा गोदान बाथ्रा ओंखारगोन बेवहाय जोङो साननैसो नेनानै थानोसै बेनिफ्राय थारैनो जों सानो नर्मेलि मानसिफ्रा जों सानो जेनेबा बेमारिखा मानसि थांबाय दुगैबाय खस्थ' मोनबाय थैबाय दुर्घटना जाबाय बेखौ आरो खुनु गिदिं गिदा जोङो साननो रोंनाय नङामोन नाथाय गोबां मानसिफ्रा बेबायदि सन्देह खालामनानै सानदों खोथाफोरखौ बेनिफ्राय बेबायदिनो माने माबानि सिबिआइनि आखायाव हगारलायनाय जाबाय दा बेबायदिनो सरकारानो तदन्त खालामथोंसै उचित न्यायखौ मोननो हाथोंसै बेनिफ्राय आं बेखौनो सानो बेनिफ्राय जोंफोरसो सानो बेबायदि नाथाय सिङाव माने माखासे रहस्यबो थामारो बेफोरबायदियाव माने जेरैहाय साननो हाथावै नों बै माबाखौनो नोंथांमोनहा बे माबाखौनो साननानै नाय बे माबानि शिलंआव जे हौवाखौ गावनि फिसायखौ बुथारफैदोंमोन माना बे सनम रघुबंशीया बेखौबोथ' सोर साननोमोन जे इमान गाज्रि सिङाव बेबायदि खामानि मावगोन होननानै जेनेबा गावनि फिसाय बे हौवाया बेहा मा दाय दंमोन जेबो दाय गैया अनलि बे हिनजावखौ हाबा खालामनायानो बिनि दाय जादोंमोन बेनिफ्राय सादा सिदा सासे मानसिखौ बियो बुथारनो गिनाय गैयामोन अयनाय खामानि मावनायखौ बियो साननो हायाखैमोन माने बिसिबां गाज्रि बिसिबां गिदिर रहस्य सिङाव दङमोन बेबोथ' माबायाव बै बिदाया बे राजा रघुबंशीनि बिदाया नागिरबायनानै बेखौ दिहुनामोनब्ला बेफोर खोथाया गासिबो गोमोरलांजोबसिगौमोन दा थारैनो जि खामानि गाज्रि खामानि मावगोन रावबो दिनैसिम सोरखौबा इनाय खामानि मावनानै सोरखौबा बुथारनानै नै जेसेबांखि गाज्रि खामानि मावा मानो दिनैसिम रावबो खारग'फेराखै दा बेनो बे शिलंआव बे सनम रघुबंशीया गावनि हौवाखौ लांनानै बुथारनाय समाव ओरैबायदि साजिसबावमोन माने सोरबा गावजों मिलायनाय हिनजाव गोजौ गाहाय मोदोमफ्राव मिलायनाय हिनजाव मोनोब्ला माने बेखौ बुथारफानानै माबाजों फिसायनिजों माने सावफानानै माने गाव जेनेबा मानसिफ्रा सानथोंसै हिनजाव हौवा सानैबो एक्सिडेन्ट जानानै खामनानै थैबाय होननानै सानथोंसै होननानै गावबायदि सोरबा बे हाग्रायाव बा बै जायगायाव मोनोब्ला सुबिदा मोनोब्ला बेखौ बुथारनानै सावफाबावगौमोन जाहैदों अब्ला बेसेबां गाज्रि बेसेबां गिदिर बेफोरबायदि माबाया साजिसानाय बेफोरबायदिबो घटना थायो दा बेनिखायनो दा बे जुबिन गार्गनि थैनायनि बेलायावबो बेनो थारैनो जोंसो सानदों सादा सिदा मानसिफ्रा जों सानदों जेबो माबा गैयानदां ओरैनो बेमारिखा मानसि बेबायदिनो माबादोंदां होननानै खिन्थु सिङावबा मा घटना दं थाखा फैसानिबो बाथ्रा थानो हागौ बा मा सिङाव मा बाथ्रा दङ बेखौ आरो बुथारमारदोंना बुथारमाराखै बियो गासिबो माबाखांनायनि उनावसो ओंखारजोबसिगोन दा बेनिफ्राय जियानो दा जाथों
माबायाव बिथां माबाखौ जुबिन गार्गखौ बिस होनानै जुदि बुथारमाराखैब्लाबो दा थाखा फैसानि जेसेबां थाखा फैसानि केलेंकारिफोर दंमोन बे गासिबो दा नैबे माबानिफ्राय बे बिथांमोनहा सिद्धार्थ शर्मा आरो शामकानु मन्त्र बिथांमोनहा मा मा खामानि बिसिनाव मा बेले बेजे खामानि दंमोन सिङाव बेफोर गासिबो बेले बेजेफ्रा गासिबो ओंखारजोबसिगोन। दा बेनिखाय आं बेखौनो गोनो गोथो खोथाया आंनि गोसोआव जाखांफैबाय थानानै दा आं बिनि सायाव आं भिडिअ लाबोला सानदोंमोन मा बुंनो मा थानो जोंथ' रियेल घटनाखौबो मिन्थिया आरो गासिबो खालामजोबगोन गासिबो CBI SIT फोर बा सरकारानो आखायाव लाबायबा बे सानसेबाबो थार बाथ्राया ओंखारखासिगोन होननानै आं बिनि सायाव माबानि भिडिअ लाबोनो गोनां सानाखिसैमोन। नाथाय दा मोनसेनि उनाव मोनसे बेफोरबायदि आपडेट बाथ्राफोर ओंखारलांबाय थानायाव दा आंबो एसे सानलायलांबाय जे थारैनो मानि थाखाय बे माबाया अमृत प्रभाया माने गावनि माबाखौ डिलेट खालामदोंमोन, मा जाहोननि थाखाय डिलेट खालामदोंमोन आरो डिलेट खालामनांगौनि गोनांथि मामोन, सिद्धार्थ शर्माया बिथांखौ मानि थाखाय डिलेट खालामनो होदोंमोन, बेनो गुबै साननो गोनां बाथ्राया बेसो जादों। दा जियानो दा जाथों रायजो राजा नोंथांमोन नेबावदो साननैसो। जुबिन गार्गआ जोंनि थाखाय बयनिबो आंगोमोन, बेबायदि जोंनि हायाव नैबे पृथिबियाव आरोबाव बेबायदिनो उजिफैफिनथों। दा बिथां बेफोरबायदि गिदिर जायोब्लाबो मालाबा बेबायदिनो मानसिनि आखायाव थैनोबो गोनां जालायलाङो। जेरैहाय माइकेल जेक्सनखौ माबायदि थैखो बेखौ दिनैसिम सोरबाया मुलि होनानै बुथारदों, सोरबाया मारै थैदों, बिदिनो आरोखि माने बुजिनो हाया जालायलाङो। दा जियानो दा जाथों जोंहाथ' जुबिन गार्ग थैनायाव जोंहा खौथि लस, खौथि गासिबो हारि माहारियानो, गासिबो जोंनि देशानो, जों इण्डियायाव जोनोम मोनदों नालाय जोंनि इण्डिया जोंनि आसामानो खौथि लस। दा बेखौनो आङो बिनि सायावनो बेफोर गोदान भिडिअ आपडेटखौ नुबाय थानानैनो बिनि सायाव एसे सावरायथारनोसै होननानै आंनि बे भिडिअखौ लाबोबाय। लोगोफोर नोंथांमोनहा गोरोन्थि मोनोबा निमाहा होदो। दा आंनि माबाखौ भिडिअखौ आं बेखिनियावनो दोनथ'बाय। लोगोफोर साननैसो नेनानै थादो नोंथांमोनहाबो, नङाब्लाथ' जोंहा उफाय गैया आरो मा खालामबावनो, मा बाथ्रा बुंबावनो। दा बेनिखायनो आं दिनै दोनथ'बाय लोगोफोर, बाय बाय।